बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ। थांनाय माखासे साननिफ्रायनो आसामाव सरखारि मावख'गिरि बिबानगिरिफोरा रां घुस लानायनि दायाव एन्टि करापसन हानजाजों हमजाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया घुस लाग्राफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो बिथोन होनाय बादियै एन्टि करापसननि हानजाया गोख्रों राहा लागासिनो। बेबादिनो दिनैबो सासे हमजादों। धुब्री हतुरहाट गोजौ फरायसालियाव हरखाब आसामनि एन्टि करापसन हानजाया हाबनानै नायबिजिरदों। नायबिजिरनाय समावनो घुस लाग्रा गागि बिबानगिरि जितेन्द्रनाथ रायखौ हमो। क'क्राझाराव सासे बर' सुबुंखौ गुबुन हारिनि 4 सुबुंफोरा इनायै बुदों। क'क्राझार सदर थावनिनि नाराबारि गामिनि टुटु बसुमतारीखौ हरनि 10:40 समाव 4 दुथांफोरा इनायै बुदों। बे जाथायनि सायाव टुटु बसुमतारीनि नखरा क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनो। एफआइआर होनायनि उनाव 4 दुथांफोरनि गेजेराव हेम बर्मन मुंनि सासे दुथांखौ पुलिसआ हमबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला टुटु बसुमतारीया हरनि 10 लामाजों थांबाय थानाय समाव हेम बर्मनआ बिफाजों नांलायबाय दंमोन। बेखौ खोनानानै टुटु बसुमतारीया बादा होयो। बादा होनानै टुटु बसुमतारीया बिसोरनि नखराव दसे सम जिरायहैयो। बेबादि समावनो गोदो गावसोर एबसु अफिसाव बुजानाय खोथाखौ लानानै बे एबसु अफिसनि मानसिखौ मोनब्ला गाग्लिथारगोन, बर' जाथि होनना बुङो। टुटु बसुमतारीया गावनि हारिखौ बेबायदि रायनायखौ खोनानानै थांनाय खोथाफोरखौ मानो रायखांनांगौ होनना बुंनायावनो उननिफ्राय गुबुन 3 सुबुङा गाग्लोबो आरो बुनानै हुस गैयै खालामो। बुनायाव टुटु बसुमतारीनि हासुदैया बन्द जायो। बे जाथायनि उनाव पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव हेम बर्मनखौ हमो आरो गुबुन 3 दायनिगिरिफोरखौ हमनो नखरनि सुबुङा पुलिस बिफाननिसिम खावलायो। मिरु एबसुनि बारग' दैदेनगिरि थामहिनबा दानि एजिपि दोलोनि जयेन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारीनि खेंफोरथि। बिजेपि दोलोनि थांखिया फिसा फिसा रिजनाल राजखान्थि दोलोफोरखौ फोजोबस्रांनाय। बिजेपिआ कार्बि आंलं आरो दिमा हासावनि रिजनाल दोलोखौ सिफायनानै गावसोर सरखार दाबाय आरो दायो बिटिआरआवबो हाबनो नागिरगासिनो। हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर सरखार सालायनायाव कंग्रेस बिजेपिखौ बिटिसिआव हाबनो होआखै। बिनि थाखाय बिथांखौ सालाम खालामो कास्टम बसुमतारीया। हाग्रामा महिलारिया कंग्रेस बिजेपिखौ हाबनो होआखै, हमथानानै दोनदों। बिथाङा सासे गेदेर दैदेनगिरि आरो दा बिखौ प्रमद बर' बिथाङाबो खालामनो हानांगोन होनना बुंबावो बिथाङा। हिमन्त बिश्व शर्मानि जारिमिनखौ नायोब्ला बिथाङा ट्राइबेलफोरनि मोजांनि फारसे सानाखै। बर'फोरा आसामनि भुमिपुत्र होनना बुंनानै सरखार दानायनि उनाव बर'फोरखौ इभिक्सन खालामदों बिथाङा। लोगोसे हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' बिथां सानैखौबो हारिनि स्वार्थनि थाखाय खौसे जानो खावलायो बिथाङा। एसिएसनि आजिरा मोननाय बिइअ अमर सिंह ब्रह्म बिथाङा बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सोंखारियो। दानि बर' हारिनि अलगदखौ नुनानै अमर सिंह ब्रह्म बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंथियो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा थांनाय बिटिसि एकर्डनि दफा आरो बिटिआर एकर्डनि दफानि सायाव गियान दंना गैया सन्देह जादों होनना बिथाङा फोरमायो। लोगोसे बिथाङा प्रमद बर'निसिम सोंथि खालामनानै बुङोदि नोंथांनाव बिटिसि सुक्तिनि दफानि सायाव माबा मोनसे गियान एबा सान्थाव दङना गैया? नोंथाङा बिनि सायाव स्टाडि खालामफेरदोंना? नोंथाङा जि बिटिआर एकर्ड साइन खालामदों, रन्जन दैमारिखौ साइन खालामहोदों, नोंथाङा गोरोबथानि बिलाइखौ फरायफेरदोंना? नोंथांनि बे एकर्डखौ सोर द्राफ्ट खालामा? नोंथांनि बे द्राफ्टखौ नों एबा सोरबा बर' सुबुङा खालामाखै। बेखौ सोरबा आसामनि एसिएस एबा सोरबा आसाम सेक्रेटारियेटनि आइएसआ द्राफ्ट खालामदों। नोंथाङा इंराजि रोंगौ ना? नोंथाङा गासै बिटिआर एकर्डनि लाइनखौ फरायफेरदोंना? बिनि राव आरो ओंथिफोरखौ नोंथाङा बुजियो नामा? बिथाङा फरायदोंब्लाबो बुजियाखै आरो बुजियाब्ला बिखौ साइन होनाङामोन आरो बुजिनानैबो साइन होदोंब्ला नोंथाङा सासे बर' हारिनि जोलैनि हांगार होनना बुङो। लोगोसे फैगौ 31 डिसेम्बराव प्रमद बर'आ 6 शेड्युलनि फारिलाइयाव थानाय गोहोफोरखौ लाबोफिननो हायाब्ला गाहाय मावफुं सोद्रोमा बिबाननिफ्राय रिजाइन होनांगौ होनना गोख्रों रावजों बुंथिबावो अमर सिंह ब्रह्म बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।